जोंनि जाथिखौ सोखावनायनि आसल बेक्तिया जाहैबाय उरखावग्राया एबसुनिफ्राय गबाय गनाय लोगो लोगो बेखौनो हरखारबाय बियो एबसुनि प्रेसिडेन्टआ आंजों थानानैसो सालायदों बियो पुलिस सानै मोनबाय नालाय एमएलए जानानै आंजों थायै थायैसो बे एबसुनि बिबानखौ मावलांदों दाना अननानै बेनोनो केन्डिडेट होनो थिनलायबाय आं हनै हाग्रामामोनखौ होबाय एमपि जाहैबाय बे मानसिया दिनै जोंनि जाथिखौ सोखावनायनि आसल बेक्तिया जाहैबाय उरखावग्रा आं बुंफ्रामो दिनै बुंबाय फंबाय बायदि मोनो आंजों थाफायो सोमला थाफायो आंजों उरखाव थाफायो बै समाव दानिया थाङै थुङै जेला एकदा जाखांखो मा जाखो आं दिनै खुला खुलि बुंनो नागिरदों रायजोफोरथ' नङा जोंनि खरनिबो बिपिएफ मोजां मोनग्रा नङा होमबा बिपिएफ जोब दे मिथिखागौ आं बिपिएफ जोब दानिया पार्टि दानसै इलेक्सना गेलेनोसै नालाय 2003नि उनाव फार्स्टआव इलेक्सना गेलेनोसै दाना पार्टिखौ आं जों होनबाय एमएलएफ्रा नाङा पार्टिखौ नाङा एबसुआनो सालाय इलेक्सनखौ जोंनि जाथियाव पार्टि दायोबा खावनै जायो गावो होननानै बुंबाय आङो मानिथाराखिसै दानिया चन्दन ब्रह्म खाम्फा बिसोर सानैयाबो पार्टिखौ दानायाव दंथारोलाय ओजों ग्रासरुट लेभेलनि सेंग्राफ्रा दङबाबो लिडारा उरखावग्रा नङा उरखावग्रा गाव सिफ जानो थाखाय पार्टिनि प्रेसिडेन्ट जानोसै दानिया खिन्थु जानो मोनाखिसै रायलाय होनलाय रबिराम नार्जारिखौ दोननायसै दोनमालाय मा जानो हनै लोगो लोगो केन्डिडेट होनाय लोगो लोगो केन्डिडेटआ गावसिनि जोब बिएलटिआबो जे थैथां आन्दलन खालामनानै एकर्ड खालामबाय बिसोरा केन्डिडेट गैला केन्डिडेटआबो डाबल जाजोब्बाय हाग्रामा गटनि केन्डिडेट उरखाव गटनि केन्डिडेट बेबायदियावनो बिपिएफ आरो बिपिपिएफ दानायसै आरोखि उरखावा बे मोनसे जारिमिन बेयो सोखावनाया सोर दिनै जाथिखौ सोखावनाया सोर